खुलुमबाय स्टुडिअ आं दायो दं राजीब बसुमतारी। बे समाव बाक्सानि सालबारियाव मोनसे सोमोनांथाव जाथाय। हिन्दु धोरोमनि थामहिनबा गणेश मन्दिराव गणेशनि मुसुखाखौ बुख्रुबनानै बायजोआव गारहरदों माखासे मुसलमान सुबुंफोरा। आरो बेखौ लानानै दायो ओनसोलाव गोबां दुंहाव थासारि एबा गोबां सोंखारिदों आरो दायनिगिरिखौ थाबैनो गोख्रैनो हमनानै साजा होनो थाखाय दाबि खालामदों पुलिस बिफाननि खाथियाव। बाक्सानि सालबारियाव सोमोनांथाव जाथाय। हिन्दु मन्दिराव हाबनानै सिफायनानै गारहरदों इसोर गणेशनि मुसुखाखौ। आरो बेखौ लानानै दायो ओनसोलाव गोबां दावराव दावसि सोमजिदों आरो सोमावसारनायखौबो नुनो मोननाय जादों आरो सोमावसारदों। आरो दायो बेखौ लानानै दायनिगिरिखौ थाबैनो हमनानै गोख्रों साजा होनो दाबि खालामदों ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे आसु आफादाबो बे हाबाफारियाव बाहागो लादों गोख्रों साजा होनो थाखाय दायनिगिरिखौ। फातिमाबाद साहा बागाननि ठिकादार मुफिज उद्दिननि दैदेननायाव माखासे मुफिज उद्दिननि मावथिफोरा सिमफायनानै गारहरदों हिन्दुफोरनि गणेश मन्दिरनि मुसुखाखौ। आरो बेखौ थाबैनो दायनिगिरिखौ थाबैनो गोख्रैनो हमनानै साजा होनो थाखाय माखासे सुबुंफोरा आरो ओनसोलनि एबा सालबारिनि ओनसोलनि सुबुंफोरा दाबि खालामदों सरकारनि खाथियाव। जाथायखौ खौरां मोननानै गियाथि गावनि रायजोफोरा फैनानै नुजाथि फैनायाव हांखुर दावराव दावसि एबा हांखुरै दावराव दावसि सोमजिदों ओनसोलाव। आरो दायनिगिरि मुफिज उद्दिना दायो खारखोमानानै दं होननानै जों खौरां मोननाय जादों। उनाव जाथायाव एबा जाथाय जानाय जायगानिफ्राय खारखोमायो दुथां मुफिज उद्दिना। आरो बेखौ नायगिरनानै थाबैनो साजा होनो थाखाय दाबि दैखांदों ओनसोलनि रायजो राजाफोरा। बे समाव जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि अनजय बसुमतारी बिथाङा एक्सक्लुसिभ लानानै फैदों। बे एक्सक्लुसिभ लाइभनि गेजेरजों जों नोंथांमोननि गेजेराव फोरमायनि ओनसोलनि रायजो राजाफोरा आरो आसु आफादा दायनिगिरि मुफिज उद्दिनखौ माबोरै साजा होनो थाखाय खावलायदों आरो माबोरै दाबि दिखांदों जों मोनथिना लानो। नंगौ मैया जिबायदि दुंहाव थासारि जादोंमोन बे गियाथि गावनि मोनसे गणेश मन्दिराव सासे माइनरिटिनि मानसिनि सासे बे थिखा खामानि मावनायाव बिथांमोना मोनसे गणेश मन्दिरखौ लांनानै गुबुन दाबसे जायगायाव दोननायखौ लानानै दिनै बाक्सा जिल्ला आसुनि आफादगिरि बिथांमोना मोनसे बिनि हाबाफारियाव बा दिनैनि थासारिखौ नायनो थाखाय बाहागो लाफैनायखौ जों नुनो मोनदों। बे समाव जों बिथांमोननि माबायदि थासारिया सोलिना दं बेनि सायाव जों सोमोन्दो मिथिनो लागोन। কি খবৰ দাদা? যোৱাকালি যিটো ঘটনা সংঘটিত হ'ল আমি আজি আহি ইয়াত উপস্থিত হৈছোঁ। আমি উপস্থিত হৈ পৰিস্থিতিৰ বুজ লৈছোঁ আৰু আমি পৰিস্থিতি বুজ লৈ এটাই বাৰ্তা দিব খোজোঁ এই বাবাৰী অঞ্চলৰ ৰাইজক বা জ্ঞাতিগাঁও অঞ্চলৰ ৰাইজক যে যোৱাকালি যিটো ঘটনা সংঘটিত হ'ল সেই ঘটনাটো একেবাৰে দুৰ্ভাগ্যজনক। আমি সদৌ বাক্সা জিলা ছাত্ৰ সন্থাই উক্ত ঘটনাটোক গৰিহণা দিছোঁ আৰু আমি বাক্সা জিলা প্ৰশাসনলৈ এটাই বাৰ্তা দিব খোজোঁ যে যোৱাকালি ঘটনাৰ লগত যিজন ব্যক্তি জড়িত হৈ আছে বা যিসকল ব্যক্তিয়ে এই দুষ্কাৰ্যটো সংঘটিত কৰিলে তেওঁলোকক কৰায়ত্ব কৰি শাস্তিমূলক ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰিব লাগে। কিয়নো বিভিন্ন সময়ত আমি দেখা পাইছোঁ বিভিন্ন ধৰ্মীয় উন্মাদনাই আমাৰ এই অঞ্চলবোৰত বিভিন্ন ধৰণে ব্যাঘাত জন্মায়। বৃহত্তৰ এটা বাবাৰী অঞ্চল যি অঞ্চলত বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ ধৰ্মাৱলম্বী লোকে একেলগে বসবাস কৰি আছে, যিটো সাতাম পুৰুষীয়া ঐতিহ্য সেই ঐতিহ্যত যাতে ব্যাঘাত নজন্মে তাৰ প্ৰতি প্ৰশাসনে গুৰুত্ব দিয়ক। কিয়নো আজি বাবাৰী অঞ্চলত হিন্দু মুছলমান উভয়ে সকলোৱে আমি একেলগে আজি যুগ যুগ ধৰি বসবাস কৰি আছোঁ। এই ঘটনাটোৰ আলম লৈ যাতে তৃতীয় পক্ষই কোনো এটা ঘটনা সংঘটিত কৰিব নোৱাৰে তাৰ প্ৰতিও প্ৰশাসনে নজৰ দিয়ক। আৰু আমি যি ঘটনা সংঘটিত হ'ল এই ঘটনাত জড়িতসকলক দৃষ্টান্তমূলক শাস্তিৰ দাবী জনাইছোঁ। আৰু আহি থকা দিনত যদি এনেকুৱা ঘটনা যিবিলাক দুষ্কৃতিকাৰী আছে তেওঁলোকে যদি এনেকুৱা ঘটনা সংঘটিত কৰে আমি ছাত্ৰ সন্থাই ভয়াৱহ আন্দোলন গঢ়ি তুলিম। আৰু যিবিলাক ব্যক্তি আচলতে আমাৰ সমাজবোৰত বিভাজন অনাৰ কাৰণে কাম কাজ চলাই আছে সেইসকল ব্যক্তিক আমি সকীয়াই দিছোঁ আপোনালোকে এনেকুৱা কাৰ্যৰ পৰা বিৰত থাকক। আৰু মানা অঞ্চলৰ ৰাইজক আমি এটাই বাৰ্তা দিব খোজোঁ আপোনালোকে শান্তি সম্প্ৰীতি বজাই রাখি এই বৃহত্তৰ বাবাৰী অঞ্চলৰ যি ঐক্য সেই ঐক্য আপোনালোকে অটুট ৰাখক। नंगौ बिथाङा जाबाय बाक्सा जिल्लानि आफादगिरि बिथां जबिन दास बिथाङा। लोगोसे जों आरो गुबुन सासेनाव जों मिथिना लाबावगोन। কি খবৰ দাদা আপোনালোকে যদি খবৰ ল'বা আহিছে? হয়, আমাৰ এই যি মানাক অঞ্চল এই অঞ্চল বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰে ভৰা আৰু সকলো জাতি জনগোষ্ঠীয়ে এই অঞ্চলত মিলা প্ৰীতিৰে বাস কৰে। কিন্তু এক দুষ্ট চক্ৰই এই অঞ্চলত তাৰমানে কিছুমান দুষ্কৃতিকাৰী কাৰ্য সংঘটিত কৰি এই অঞ্চলত তাৰমানে বিভাজনৰ সৃষ্টি কৰাৰ চেষ্টা কৰে। গতিকে আমি মানাক আঞ্চলিক ছাত্ৰ সন্থাৰ তৰফৰ পৰা চৰকাৰ তথা প্ৰশাসনক এটাই দাবী জনাইছোঁ যাতে এই দুষ্ট চক্ৰ বা যি তৃতীয় পক্ষই এই কাম সংঘটিত কৰিছে তেওঁলোকক অতি সোনকালে এৰেষ্ট কৰি কঠোৰৰ পৰা কঠোৰতম শাস্তি দিয়াৰ বাবে আমি দাবী জনাইছোঁ।
नोंगौ बिथांमोना माखासे खोथा फोरमायना होबाय लोगोसे मैयानि जाथायखौ लानानै मोनसे दुंहाव थासारिखौ जों नुनो मोन्दोंमोन गणेश मन्दिरखौ मुर्तिखौ बोखारनानै गुबुन दाबसे जायगायाव जों दोनहैनायखौ नुनो मोन्दोंमोन बे समाव दंफैयो आङो बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ चिरां जिल्लानि एसबिआइ काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन डक्टर लेबरेटरि मुलि इसिजि सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन